गुड मर्निं लोगोफोर। गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों दिनै फुंबिलिनि समाव नोंथांमोननो अननाय आरो मोजां मोननाय बावहरग्रोनाय जाबाय। आरो आं दिनै ओरैबायदि खुसि लोगोफोर, मानो होनोबा दा आंहा माने जै सिमांखौ आं नुदोंमोन बे सिमाङा आंहा दिनै मोगथाङाव जाबाय। दा बे मोगथाङाव जानायनि थाखाय आं नोगोद खुसि लोगोफोर। आरो खुसिखौनो माने आं नोंथांमोननो दिनै शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायनानै लाबोदों। होमबा नोंथांमोना भिडिअखौ लास्टसिम नायनो नाजा। मानोना जों माने गामियारि सुबुङा माने बेफोरबायदि साननायफ्रा मोगथाङाव जायोब्ला एसेबाबो खुसि जायो। बेनिखायनो दा बे खुसिजों आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ आपडेट। आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालामना हो। आरो नोंथाङा आंनि गोदान नैबे BVlogsAllVlogs चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आरो नोंथाङा साबस्क्राइब खालामखानायबा प्लिज लोगोफोरनो शेयार खालामना हो। आरो नोंथाङा मोजां मोनदोंबा लाइकबो थुना हो। माने भिडिअआ आं मोजां मोननाया दा गोजोन फुंबिलियाव जुदि आंहा बेबायदि माने नोंथांमोननो भिडिअ आपडेट खालामनो मोनोबा एसे गोसोखौबो गोजोन मोनो। ओंखायनो आं दिनै जेरै आंहा सिमाङा मोगथाङावसो फैदों, थिग बेफोरबायदिनो माने बेफोरजों लोगोसे आङो दिनै मोजां मोनदों, गोसोखौ थान्दा मोनदों। ओंखायनो दा आं मोनसे जाबादाजा भिडिअ आपडेट लाबोबाय। दा बेखौ नोंथांमोनहा नायलांदो जोबजासिम। जे बुस्थुनि थाखाय आं दिनैसिम खस्थ' खालामबोदोंमोन, नाथाय बे बुस्थुआव दिनै मोननो हादों। खस्थ'नि फिथाइया गोदै होननानै नोंथांमोनाबो बांसिन मानसियानो मिथिखागौ। मिथियाब्ला नायलांदो लोगोफोर आरो बुजिनो नाजादो लोगोफोर। दा बिदिनो माने नोंथाङा जुदि माबा मोनसेखौ हास्थायोबा मोनाब्ला नों मोनजासिमानो माने दुखु खस्थ' सैनांगौ जायो। जेब्ला मोनो गोजोन खुसि सफैयो। बे दिना आंहा दिनै सफैबाय। बेनिखायनो आं दा नोंथांमोननि अननाय मोजां मोननायजों लोगोसे आं हेफाजाब होनायजों लोगोसे आं दिनै बे बुस्थुखौ मोननो हादों लोगोफोर। दे होमबा आं नोंथांमोननो बे बुस्थुखौ आं नोंथांमोननि थाखाय देखायनो, नाथाय आंहा नोगोद खुसि लोगोफोर दिनै। दे होमबा भिडिअखौ नायलांदो। फाइनालि लोगोफोर, आं दा नैबे बुस्थुनि थाखायनो आं गोबाव दिननिफ्राय माने केमेरा खेबनायावबो एसेबां माने क्लियार जाजायाखै, बेकग्राउन्डबो मोजां नुजायाखै। आं जे नैबे बुस्थुनि थाखाय आं गोबाव दिननिफ्रायनो आफसुस जानानै थादोंमोन। दा आं फाइनालि बे बुस्थुखौ मोननो हादों। मानो होनबा बेनि माबाया MRP दा नैबेनो 554, नाथाय 60 लादों आरोना, 560 लादों। फ्लिपकार्टआव बिहरबाय, ओमफ्राय दा बेखौ मोननाय लोगो लोगो आं दिनै जोबोद खुसि। बेनि थाखायनो आं खुसिजों नोंथांमोननो मोनसे बेनि अपेनिंखौनो आपडेट लाना फैदों। दे होमबा भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर। होमबा लोगोफोरा नायलांबाय थादो। नैबे जाबाय कभार, मबाइलबो सोनो हागोन बाहाय। आरो नुदों दा, आरो बेहाय नैबे जाहैबाय आसोल बुस्थुआनो नैबावसो दङ। दे होमबा जों नोंथांमोननो नैबेखौ अपेनिं खालामनानै देखायनो। मा मा मोनदों, मा मा मादों, नैबेयावनो दं आसोला। होमबा बेयावलाय माथो दं। बिदिनो ड्राइभार लाइसेन्स बायदि दङ नै मोनसे। माने बेखौ इउज खालामबा नैबाव नायनांगौ आरोना थारमाने। दा आं बेखौ नायथ'ला। आरो बेबो बेनो। ओमफ्राय नैबेलाय माथो, बेखौथ' आं फरायनो रोंखाया। दे होमबा लोगोफोर, आं डाइरेक्ट नैखौ दा नायलांदो नै लोगोफोर। फ्लास लाइटबो दङ नै फ्लास लाइटबो दङ। दा बेनि थाखायनो आं बेखौ मोननानै जोबोद गोजोनदों आरोना लोगोफोर। माने गोबाव दिननिफ्रायनो आं बेखौ हास्थायबाय थादोंमोन, नाथाय जाफुङाखैमोन। माने बायनोबो एसे गोब्राब, बेनि थाखायनो माने बायनो हायाखैमोन आरोना दिनैसिम। दा नै बेफोरबायदि जेनेबा दा ब्लग भिडिअ बानायनायावबो सोलियो बे। दा लामा हान्थिनायफ्राव बेफोराव सोलिजोबो। दा आं बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरोना लोगोफोर। मानो होनबा आंहा भिडिअ बानायनायाव एसे माने आखाइ मावनाय बा
भिडिअ मोजां जायामोन ना खेबनाया नैबे थाहैबा माने एसे मोजां जायो भिडिअ खेबनाया बेनिखायनो आं बेखौ दिनै फ्लिपकार्टआव मांगाय हरनानै मोननाय जादों दे होमबा आंखौ नायग्रोदो आं दा बेखौ लानायनि टारगेटआ ओरैबायदि लोगोफोर माने जों लामा थारैनो थाबायनानै ओरैबो भिडिअ खालामनो हायो बिदिबो खालामनो हायो आरो डाइरेक्ट माने मोनसे जायगायावनो दलर दोननानैबो ओरै बेफोरबायदि जेनेबा सिस्टेम बिदि दोननानैबो आं भिडिअ बानायनो हायो आरो नों गोसोबायदि जेराव सोलिनो बेयाव सोलिनो हायो आरोना बेखौ बेनि थाखायनो आं बेखौ दिनै फ्लिपकार्टआव बिहरनाय जादों दा सफैबाय दिनै फैनानै लोगोफोर आं दा नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो मोनसे स्टिलखौ डाइरेक्ट इउज खालामबाय मानो होनबा माबायदि नुयो नायदो माने एसे मोजां नुयो खेबनायाव दा ओरै सानमोदों फैदों ओरैबो खालामनो हायो बरिया नुयो बे स्टेन्डजों ओंखायनो आं दा बे स्टेन्डखौ लानाय जादों आरो नै मोजां नुयो क्लियार गोसोबायदि क्लियार नुयो आरो बेक साइडजोंबो नायदो लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक थुना हो लोगोसे आरो नोंथाङा जुदि आंनि गोदान नैबे BVlog अल गेम ब्लग्स इउटुब चेनेलाव गोदानब्ला प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि मोनफ्रोमबो बेफोरबायदिनो गोदान भिडिअ आपडेटआ नोंथांनि मबाइलसिम नटिफिकेसन मोनो दे होमबा लोगोफोर बे भिडिअखौ नायदो बेनो बेफोरबायदि खालामनो हायो आरोना बरिया नुयो बेनि थाखायनो आं बेखौ लानाय जादों आरोना लोगोफोर दे होमबा नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम आरो आंनि नैबे BVlogsGamesAllVlogs इउटुब चेनेलाव मोनफ्रोमबो जोंनि जेसेबांनाखि जोंनि बर' समाजनि बर' हारिनि गोदोनिफ्राय दिनैसिम मोनबेसे एलबाम भिडिअ फिल्म ओंखारदों बै फिल्मफोरनि एलबामखौ आंनि नैबे इउटुब चेनेलावनो नुनो मोनगोन बेनिखायनो लोगोफोर बे इउटुब चेनेलखौ आंनिखौ साबस्क्राइब खालामनानै ला दे होमबा लोगोसे एसेयावनो भिडिअखौ फोजोबदिनि